खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेयारि खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दायनिगिरिफोरा जुबिन गार्गनि फैबाय थानाय सावथुन रय रय बिनालेनि पस्टारफोरखौ क'क्राझाराव बिसिदों। 1.2 कौटि नंखाय रां लानाय कलियाबरआव सासे सुबुंखौ हमदों। सेबखांग्रा मेसिनफोरखौ जब्द। आसामआ साख्रिआवलाफोर आरो आजिरा मोननाय सुबुंफोरनि थाखाय केशलेस हेल्थ केयार जागायजेन्दों। तामुलपुराव सान्थाल फरायसा आफादा एसटिनि मानदान्दा दाबिना हानजा सुरदों। चापरनि सालखसा एसबिआइआव गुलि गावनायनि जाथाय। काछाराव 1 कौटि रांनि गोनांथि नङै मुवा बेसाद जब्द। 3 साप्लायारफोरखौ हमदों। काजिरङा मैदेर साफारिनि बेसेना बांबाय। मिनि माराथननि गेजेरजों चिरां जिल्ला सान फालिदों। चिराङा जिल्ला सानखौ सांग्रांथि हाबाफारि आरो केम्पेइन जागायनायजों फालियो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। दायनिगिरिफोरा जुबिन गार्गनि फैबाय थानाय सावथुन रय रय बिनालेनि पस्टारखौ क'क्राझाराव बिसिदों। जुबिन गार्गनि गोदान सावथुननि पस्टारफोरखौ क'क्राझाराव बुफाय बुसि खालामदों। 29 अक्ट'बर बुधबारखालि फुंनि समाव सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा क'क्राझार सहरनि कर्ट फारायाव जुबिन गार्गनि फैबाय थानाय सावथुन रय रय बिनालेनि 50सो पस्टारफोरखौ बिसिनानै होयो। बे पस्टारफोरखौ रोजाबगिरि फावखुंगुरनि अनसायगिरिफोरा स्टेट बेंक अफ इन्डियानि जायगानि दालायनि सिङाव थानाय इन्जुराव दोनदोंमोन, जाय सिसिटिभि केमेराजों लोगोसे दं। बे खामानिखौ नुनानै सोमोनांनानै मोजां मोनगिरिफोरा जाथाय जायगायाव फैनाय पुलिसखौ सांग्रां खालामो आरो नायबिजिरनायखौ जागायो। बिथांमोनहा बिबानगिरिफोरखौ दायनिगिरिफोरखौ थाबैनो सिनायथिनो आरो साजा होनो खावलायदों। बे बुफायनाय जाथाया बावैसोनि मोनसे जाथायनि उनाव जादों जेराव टाउननि पुलिस थानानि खाथियाव बिथांनि इनजुर पेन्टिंखौ गाज्रि खालामनाय जादों। नैथि खौराङाव दङ। 1.2 कौटि नंखाय रां लानाय कलियाबरआव सासे सुबुंखौ हमदों। सेबखांग्रा मेसिनफोरखौ जब्द। आसामनि कलियाबरआव पुलिसआ 1.2 कौटि रांनि नंखाय रां सेबखांनाय आरो दोननायनि दायाव सासे सुबुंखौ हमदों। बे सुबुंखौ बरगुली नं 1 गामिनि मजिबुर रेहमान होनना सिनायथि मोननाय जादों। बिथांनि न'आव सिग्रोमनाय समाव पुलिसआ गंथाम HP प्रिन्टार आरो गोबां बिबांनि नंखाय नट बोखांनो हायो। उलुबानि पुलिस आउटपस्टआव केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो दायनिगिरिखौ बिजिरसालियाव दैथायहरनाय जादों। नंखाय रांनि रेकेटआव गोबां सुबुंफोरा लोब्बा दं नामा बेनि सायाव पुलिसआ नायबिजिरगासिनो दं। थामथि खौराङाव दङ। आसामआ साख्रिआवलाफोर आरो आजिरा मोननाय सुबुंफोरनि थाखाय केशलेस हेल्थ केयार जागायजेन्दों। आसाम सोरखारा रायजोनि साख्रिआवलाफोर, आजिरा मोननाय सुबुंफोर आरो बिसोरनि नखरफोरनि थाखाय केशलेस सावस्रि सिबिथाइ हाबाफारि लादों। बे बिथांखिनि गेजेरजों बिसोर दा सिगांग्रो रां होआलासे थिखानाय देहा फाहामसालिफोराव फाहामथाय लानो हागोन। बे खान्थिखौ आयुष्मान आसाम, गाहाय मन्त्रि लक सेवा आर'ग्य यजना AAMMLSAY आव सोफानाय जादों। सिगाङाव सुबुंफोरा सिगांग्रो रां होनो गोनां जायोमोन आरो बेनि उनाव रां होफिन्नायनि थाखाय खावलायनो गोनां जायोमोन। दासिमनि थाखाय मोन्नैबो आदबफोरा एखे समावनो खामानि मावगोन। बे स्किमआव 2,23,000निबो बांसिन मावफारिया आरो 6,000 पेन्सनारफोर मुं थिसनखांबाय। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि बे बिथांखिनि गेजेरजों सोरखारि साख्रिआवलाफोरखौ गोख्रैसिन आरो गोरलैयै फाहामथाय होनो हागोन। ब्रैथि खौराङाव दङ। तामुलपुराव सान्थाल फरायसा आफादा एसटिनि मानदान्दा दाबिना हानजा सुरदों। दुलाराय सान्थाल फरायसा आफादनि सोद्रोमाफोरा बृहस्पतिबाराव तामुलपुराव मोनसे गिदिर हानजा सुरनानै आसामनि सान्थाल हारिनि थाखाय सिडुल्ड ट्राइब एसटिनि मासिखौ दाबि खालामो।
बे रेलिया रुंसारि लेहराम बर' फोथारनिफ्राय जागायनानै मथंगापारा बर'इगाव फिल्डआव जोबहैयो। गोबां फरायसा आरो जायगानि थागिबिफोरा गाव गावनि मोनथायनि थाखाय हेफाजाब होनानै स्लगान होनानै धर्ना होनायाव बाहागो लादों। सोमावसारगिरिफोरा बुंदों दि 2022 मायथाइनि आदिबासि गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो सरकारा बिथांमोनखौ एसटिनि थामान होआखै एबा गावनि समायफोरखौ लाखियाखै। बिथांमोनहा फरायसालिफोराव हानि बिलाइ, हारिनि फोरमान बिलाइ आरो सानथालि राव फोरोंग्राफोरखौबो खावलायदों। फरायसाफोरा सांग्रांथि होदों दि जेब्लासिम सोरखारा थाबैनो राहा लाया अब्लासिम बिसोर सोमावसारबाय थागोन। बाथि खौराङाव दङ चापरनि सालख'सा एसबिआइआव गुलि गावनायनि जाथाय। सालख'सायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। सालख'सायाव थानाय एसबिआइनि ब्रान्चआव गुलि गावग्लुंनाय जाथाय जादों। बे जाथाया हरखाब बेंकआव डिउटियाव थानाय सिकिउरिटि गार्ड बिपुल कुमार राभाजों लोब्बा दं। अजद होनाय बादिब्ला बे जाथाया अन डिउटि गार्ड बिपुल राभानि नेवसिनाय आरो सांग्रांथि गैयैनि थाखाय जादों। बे समावनो बे जाथायखौ लानानै बेंकनि कास्टमारफोरा हरखाबै गिखांनाय सोमजिदोंमोन। पुलिसआ जाथायथिलियाव सौहैनानै जाथायनि सायाव नायबिजिरबाय आरो हाथियार लाग्रा गार्डखौ सालख'सा पुलिस थानासिम लानानै थाङो। गासै जाथायनि सायाव सालख'सा पुलिसआ नायबिजिरनाय सोलिगासिनो दं। दायनिगिरि सिकिउरिटि गार्ड बिपुल कुमार राभाया गुलि गावनायनि जाहोनखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। द'थि खौराङाव दङ काछाराव 1 कौटि रांनि गोनांथि नङै मुवा बेसाद जब्द, 3 साप्लायारफोरखौ हमदों। पुलिसआ काछाराव ड्राग्सनि बेरेखा अपारेशन खालामगासिनो दं। बिथांमोनहा ड्राग्स फानग्रा 3 साप्लायारफोरनिफ्राय गोबां बिबांनि हेर'इन जब्द खालामदों। गोपनीय खौरांनि सायाव बिथा खालामनानै लखिमपुर पुलिसआ पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट पृथ्वीराज राजख'वानि दैदेननायाव सिग्रोमनानै हेर'इनखौ जब्द खालामो। लखिमपुरनि पयलापुलाव सिग्रोमनानै पुलिसआ हेर'इनजों बुंफबनाय गं 15 साबोननि बाक्सुफोरखौ जब्द खालामो। बे बाक्सुफोरनिफ्राय गासै 201 ग्राम हेर'इन बोखांनो हादों। गंब्रै मबाइल फनफोरखौबो जब्द खालामनाय जादों। जब्द खालामनाय हेर'इननि बेसेना गोसोम बाजाराव 1 कौटि रांसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। फारसेथिं आयेन बेरेखा हेर'इन जगायनाय जाथायजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ पुलिसआ हमदों। बिसोरनि गेजेराव 2आ लखिमपुरनि मारकुलिननि आरो गुबुन सासेया मणिपुरनि तामेंलं जिल्लानि जिरिबामनि हैथलनि। हमजानाय सुबुंफोरा जाबाय लखिमपुर मारकुलिननि लार्लिं टांमार आरो बर्जना मार। 3थि सुबुं तामेंलं जिल्लानि जिरिबाम हाइथलनि लिनबां हांचांखौ पुलिसआ सिनायथि होदों। बे जाथायखौ लानानै लखिमपुर पुलिस थानायाव केस रेजिस्टार होनाय जादों आरो पुलिसआ 3 सुबुंखौ सोंथि खालामगासिनो दं। 7थि खौराङाव दङ काजिरङा मैदेर साफारिनि बेसेना बांबाय। 1 नबेम्बरनिफ्राय काजिरङा नेशनेल पार्कआव मैदेर साफारिनि बेसेना 10 बोसोरनि उनाव गिबि खेबनि थाखाय बांगोन। हादोरसा सरकारा बेसेन बांनायखौ नोजोर होनानै आरो रैखाथि हाबाफारिफोरजों लोगोसे दावबायनायाव बाहागो लानाय गावारि मैदेर बिगोमाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय बेसेनफोरखौ आपडेट खालामबाय। सोलायनायफोरा मा मा? भारतनि दावबायारिफोरा दा 750 रांनिफ्राय बांनानै मोनफ्रोमबो सिटआव 1250 रां होनांगोन। साफारि मासुल, हाबनो हानायनि मासुल आरो अनसाय बिहोमाखौ लाफानानै गासै खरसाया 1350 रां। गुबुन हादोरनिफ्राय फैनाय दावबायारिफोरा दा गासै 2700 रां होनांगोन, जेराव सिगांनि 2000 रांमोन। सोनाब रेन्ज, बाग'रि आरो बुरापहार घरखाथि ओनसोलफोरा 1 नबेम्बर 2025 निफ्राय मैदेर साफारि बोथोरनि थाखाय फिन खुलिगोन। बे बेसेन सोलायनायनि थांखिया पार्कआव दावबायारिफोरखौ गोसो बोनो हानाय आरो गोनांथार रैखाथि आरो अनसाय नाजानायखौ राङारि मदद होनायनि गेजेराव मोनसे समानथि लाखिनाय होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 8थि खौराङाव दङ मिनि माराथननि गेजेरजों चिरां जिल्ला सान फालिदों। चिरां जिल्ला खुंथाया बृहस्पतिबाराव काजलगावआव चिरां जिल्ला सान फालिथायनि बाहागो महरै 12.8 किल'मिटार मिनि माराथन खुंफुङो। बे खारनाय बादायलायनायखौ मावख'आरि महरै चिरांनि जिल्ला कमिशनार श्री जतिन बरा आरो चिरांनि सिनियर पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट श्री अक्षत गार्गआ खालामदों।
बे हाबाफारियाव उफ्रा डिपुटि कमिशनार, उफ्रा पुलिस सुपारिनटेन्डेन्ट आरो लोगो कमिशनारफोरजों लोगोसे गोबां मावख'गिरिफोराबो बाहागो लादों। गासै सा 432 हौवाफोरा माराथनाव बाहागो लादोंमोन। फार्स्ट प्लेसखौ मोननो हादों श्री बिरदाव बसुमतारी, सेकेन्ड प्लेसखौ मोननो हादों श्री लक्ष्मण मुसाहारि, थार्ड प्लेसखौ मोननो हादों श्री जेमसन हेम्ब्रम। बेनि अनगायैबो जौसिन सा 7 हौवासा गेलेगिरिफोरा सान्त्वना बान्था मोननो हादों। सा 160 आइजो बाहागो लागिरिफोरनि गेजेराव देरहासारगिरिफोरा जाबाय फार्स्ट प्लेसआव दङ श्रीमती बिदांस्रि बसुमतारी, सेकेन्ड प्लेसआव दङ श्रीमती फुंबिलि ब्रह्म, थार्ड प्लेसआव दङ श्रीमती शान्ति नार्जारी। जौसिन सा 7 आइजो खारग्राफोरनो सान्त्वना बान्थाबो होनाय जादों। बान्था होनाय हाबाफारियाव चिरांनि जिल्ला कमिशनारजों लोगोसे खुंथाय आरो पुलिस बिफाननि गुबुन गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादों। बे हाबाफारिनि थांखिया जिल्लायाव गेलेमु आरो लाइमोनफोरनि जौगानायखौ थुलुंगा होनाय आरो रायजो राजाफोरनि गोख्रों बाहागो लानाय नुनो मोन्दों। गुथि खौराङाव दङ चिराङाव जिल्ला सानखौ सांग्रांथि हाबाफारि आरो केम्पेइन जागायनायजों फालियो। चिरां जिल्ला खुंथाया सुबुं सावस्रि आरो समाजारि सांग्रांथिखौ बांहोनानै गोबां ओंथिगोनां हाबाफारि लानानै जिल्ला सानखौ फालिदों। बे साननि जागायनाया चिरांनि जिल्ला कमिशनारनि मावख'नि लांगोनायाव मान बावनो आरो फालिथायखौ गोसोखांनो थाखाय गोसोखांथि टर्नअपजों जायो। सावस्रि बिफान चिराङा सुबुं सावस्रियाव थांखु बेसादनि खहागोनां गोहोमफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लायो। बेबादिनो समाज अनसाय बिफान चिराङा आथोनारि समानथिखौ बांहोनो आरो समाजाव आथोनारि गुबै दाहारनि गोनांथिखौ फोरमायनो थाखाय मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लायो। गोनांथिखौ नोजोर होनानै जिल्ला थाखोआव थांखु गैयै लाइमोन केम्पेइन 3.0 बेखेवनाय हाबाफारिखौ काजलगावआव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिखौ मावख'आरि महरै चिरांनि जिल्ला कमिशनार श्री जतिन बराया बेखेवनानै होयो, जाय बिथाङा नोगोरारिफोरनि थांखु बाहायनायनि हेंथायै समायखिरा लानो थुलुंगा होनानै मोनसे सुबुं सागान केम्पेइनखौबो बेखेवो। बे हाबाफारिफोरा सावस्रि, समानथाय आरो सुबुं समाजनि मोजांनि थाखाय खुंथायनि रादायथिखौ दिन्थियो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।